बोस्रांजोबनो हागोन। रिहन दैमारिया बुंदों जे आंसो गोग्गो दैखौ लोंनो थाखाय सुबिदा खालामनो हागोन बेखौ गबिन्द बसुमतारिनि नाम लानानै। रिहन दैमारिया 10 बोसोर दै लोंग्रा होनायनि मन्त्रिमोन खिन्थु बे 10 बोसोर बिथाङा बे भैरबकुन्द ओनसोलाव जेरावबो दै लोंहोनो हायाखै बेखौ ग्यारेन्टि होनाय बिथाङा स्किम गोबां जायगायाव बानायदों खिन्थु दै मोनलाखैमोन खिन्थु जों सरकार दाखानायनि उनाव जल जीवन मिशन फैखांनानै बिनि गेजेरजों रिपेयार खालामनानैसो दै लोंनायनि बेबस्थाखौ खालामनो हादों खिन्थु रिहन दैमारिया कुनु ओनसोलावनो दै लोंहोनो हायाखै बानायदों प्रजेक्ट खिन्थु बिथांनि गासिबो प्रजेक्टआव फ्लपमोन जेरावबो साक्सेस जायाखैमोन बेनिखायनो बिथाङा बेखिनिखौ बुंदोंबा हयथ' गाव दिनै जों साक्सेस खालामहोनानै जों रिपेयार खालामहोनानै कन्टिनिउ खालामहोनानै जिखिनि साक्सेस जादों बिनि सायाव बिथा खालामना बिथाङा आंसो बानायदों होनबा जानाय नङा गोबां जों बानायनाय लामाखौ बिथाङा आंसो बानायदों होनना बुंनानै लाजियाखै थांनाय 20 बोसोर MLA जानाय समाव बिथाङा जिखिनि खामानि मावनांगौ बेखिनि जों मावनायखौ नुवाखै आरो बेनिखायनो दिनै रायजोफ्रा प्रश्न खालामो गोबां जायगायावनो जे थांनाय 20 बोसोर नोंथाङा जोंनो मा होदोंमोन जोंनि गामियाव मा बानायदोंमोन बे खोथाखौ बिथाङा सोंजाबाय थादों। डेभेलपखौथ' खालामखानांगोन दा जिहेतु थांनाय सरकारनि समाव जोंनि सरकार दानायनि सिगां समनि जिथु सरकार बे बर'फ्रानो दैदेनगिरि बर'फ्रानो MCLA चिफ जादोंमोन बर'फ्रानो MLA जादोंमोन मन्त्रि जादोंमोन बे मन्त्रि जानाय समाव बिथाङा खामानि मावाखै बेखौ बुंनांगोन बर'बाबो बुंनांगोन नन बर'बाबो बुंनांगोन जाया मावदों जों बेखौ मावदों होनना बुङो जाया मावाखै बेखौ मावाखै बुंनांगोन बर' होननानै सोरबा खामानि मावखौबो जों सिरि थायोबाथ' बे जानाय नङा जों जायखौबो बुंनांगोन जुदि खामानि मावाखै आरो मावदों जों गुबुन हारिबाबो मावदों होनना बुंनांगोन बर'बाबो बुंनांगोन खिन्थु बिथांमोना खामानि मावाखै जों बेखौ बुंदों मावदों दा बेबायदि सोंखारिलायनाया गावनि खौसेथि गैयि होनना बुंब्ला बेखौ सानना लायबाबो गोरोन्थि जागोन जों खौसेथि दं होननानै सोरबा मावैखौबो जुदि मावदों होनना बुंब्ला जों रायजोखौथ' थगायनो हायाखै जिहेथु जों रायजोफ्रा जोंखौ बिसायख'थियाव भट होनानै देरहाहोयो जाहाथे बिथांमोननि मोजां खामानिखौ मावथों होननानै बिथांमोनखौ सेवा खालामथों होननासो होयो खिन्थु सेवा खालामनो थांनानै रायजोफोर जुदि जेबो खामानि मावो बेखौ बुंनांगोन बेखौ बुङालाबा थायोबा बे जोंनि थाखाय गोरोन्थि बे रायजो राजाफोरनि सायावसो सरकार दानाय दायिखौ BJPआ सरकार दानो होनबाबो हाया BPFआबो दानो होनबाबो हाया UPFआबो दानो हाया रायजोफ्रा सोरनो भट बांसिन होगोन बेनि सायावसो बेनिखायनो दा जोंहा साननांगौआ बिसोर जे बर' रायजो राजाफ्रा BJPखौ सरकार दाजानो लुगैयो ना BPFखौ सरकार दाजानो लुगैयो ना UPFखौ सरकार दाजानो लुगैयो दा BPFखौ जों सरकार दाहोयोबाथ' थांनाय 17 बोसोर जिबायदि ओनसोलखौ बेकवार्ड खालामनो गारसोनानै दोनदों बिदि दोनबाबो दा बेखौनो जों लुगैयो नामा दा BJPआ सरकार दायोबा बर'नि जिखिनि मोन्थाय दं दा नैबे काउन्सिल दाखानाय बेखिनि मोन्थायखौ बिथाङा गैया खालामगोन कारण 6 सिडुलखौ स्क्रेप खालामनायनि बाथ्रा बुंदों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बेबस्थाखौ बिथांमोना स्क्रेप खालामनायनि बाथ्रा बुंदों दा बर'फ्रा बेखौ लुगैयो नामा जुदि लुगैया होमबालाय UPफोरखौ भट होनानै सरकार दानो खाबु होनांगोन